खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि इन्डास्ट्रिनि गेजेरजों जोंनि मानसिफोरखौ रांखान्थि बिथिङाव जौगाहोनो नागिरनायखौ बेरेखा दोलोआ बुंखागोन बर' हालामनि थाखाय जेबो मावनो हायै रामदेबनो मानो हा होखो मुनमुनि नखरनि मानसिफोरनि मुङाव 3000 रिजार्भ फरेस्टखौ सिफायनानै साहा बागान बानायदों बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि गोख्रों बाथ्रा नंगौ मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारीया खौरांगिरिनि गेजेरजों माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथाङा बुंथिदों दि एपिडिसिएलनि सिङाव हाखौ नागारना होनानै जोंनि मानसिफोरखौ इन्डास्ट्रिनि गेजेरजों रांखान्थि बिथिङाव जौगाहोनो नागिरदों बेवहायथ' बेरेखा दोलोआ बुंखागोन बेवहाय थानाय जोंनि मानसिफोरखौ इन्डास्ट्रिनि गेजेरजों जोङो रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनो नागिरदों बेवहायथ' अपोजिशना बुंखागोन मुनमुनि नखरनो मानसिफोरनि मुङाव 3000 रिजार्भ फरेस्टखौ सिफायनानै साहा बागान बानायदों मुनमुना बेखौ मानो बुङाखै आरो 2912 बिघा हाखौ रामदेबनो हगारना होदों मुनमुना मानो बेखौ बुङाखै होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारीया मुनमुनि नखरनि मानसिफोरनि मुङाव 3000 रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान बानायदों मुनमुना मानो बेखौ बुङाखै आरोबाव बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंबावदों दि 17 बोसोराव सासे बर' हालामनि थाखाय जेबो मावनो गोसो गैयै जाय मानसिया बर' हालामखौ जौगाहोनो लुबैयै सुबुं रामदेबनो दान होनाय 2912 बिघा हाखौ मानो लाफिनासै होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारीया बेनि अनगायैबो बिथां रनजित बसुमतारीया मा गोख्रों बाथ्रा बुंथिदों फै जों आबुङै मिथिना लानि बिटिआर सरकारनि दिनाव मानव गिदिर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 2,75,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो हाबाय पर्बतजरा हालामाव भारत उदांस्रि जानायनिफ्राय दिनैसिम हानि पाट्टा होनाय जायाखैमोन जोङो 1245 नखरनो दिनै हानि पाट्टा होनो हादों जुन मासनि गेजेरावहाय जोङो 1500 नखरनो होबावगोन आरो बे मासनि गेजेरावनो जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय 800 नखरनो हानि पाट्टा होनो थांगासिनो दं बेयो मिसकनसेप्सन नट आदानि एपिडिसिएलनोसो जोङो हाखौ हगारना होदों दानिया एपिडिसिएलआ आसाम गभर्नमेन्टजों सामलाय जानाय आरो बे एपिडिसिएलनो जोङो हा होनाय जादों इन्डास्ट्रिजों गायसननो नागिरदों इन्डास्ट्रियेलिस्ट हिसाबै आदानिया बेखौ मावनो हागौ खिन्थु बे आदानिनो होनाय नङा बेयो मावनोसो होनाय जादों गतिके नैबे एपिडिसिएलनि गेजेर आन्दाराव जोङो जा हाखौ हगारना होनानै बा जोङो लिज होनानै बेवहाय थानाय जोंनि मानसिफोरखौ इन्डास्ट्रिनि गेजेरजों जोङो रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनो नागिरदों बेवहायथ' अपोजिशना बुंखागोन मुनमुननि नखरनि मानसिफोरनि मुङाव 3000 रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान बानायदों मुनमुना मानो बेखौ बुङाखै 2912 बिघा हाखौ रामदेबनो हगारना होदों 2014 सननि 31 अक्ट'बराव मुनमुना मानो बेखौ बुङाखै बे जोंनि थाखाय लाजिथाव बाथ्रा रामदेबनि हाखौ बिटिआर सरकारा गोसोबा लाफिननो हागोन बै समाव फाननाय जागोन एलटमेन्ट होदों अलरेडि एलटमेन्ट मानो लाफिनदिया बिसोरो 17 बोसोराव मानो लाफिनदिया मानो दान होखो सासे निहात मानसिनो जाय मानसिया बर' हालामनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै मावनो गोसो गैया जाय मानसिया बर' हालामनि इक'नमिखौ जौगाहोनो नागिरा बेबायदि मानसिनो हा 2912 बिघा हाखौ दान होनायनि मा जुक्ति फैनो हागौ